जोंहानि बे गारियावनो फैबाय आरो ना लोगोफोर बेयावनो गाखोनानै फैनाय जाबाय आरो ना लोगोफोर गाखोनांगौ आङो गारिखौनो जारिमिना सलायना फैबाय जारिमिन नों सलायना फैद' हा फैदो थांसै खेरायानो जोबलाय लांबाय नांलाय सार दिनैसो फार्स्ट फैखादो मोनसे सुटिं दंमोन माबायाव भैरबकुन्द'आव खालामनो फैबाय गाहाम नांबाय सार नोंथांखौ लोगो मोननानै ओइ नै आयु आं गिबाय ओंखारनोसै मोनफैबायना गिसोबायमोन आंखौ आयै ट्रियावस दालाय बेयावनो गाखोना थाबाय थानोसै आङो हा मावदो बाबा आयु हमथाव थाव जारिमिन ओंखारदो थांजाया गिसोबाय आङो ट्रियावसआव गाखोलायबायना लोगोफोर आङो बिराद जाद जाद बानायना दोननो हायोले जे गोजौआव गाखोनानै भिडिअ खालामबाय आं मोजां हमदे बाबा
फार्स्ट फैबाय आरोना जोङो बे हाथायावनोथ' बर' न'खर थायोरा माथिं स्विमिं पुलाव हनै बर' न'खराव स्राय हाबलांसै आरोना लोगोफोर नायलांबाय था बर' न'खरा shahitya Shobha sih, no, ini barang lu sih, baru ini. बर' न'खर आरोना खुलुमबाय आफा खुलुमबाय जै बोराइ बाथौ बेनो आरोना बर' न'खरा माइ गायसोबाय हनै बिबारफोरा ओइथिं खिथि ओइ माइ गायनाया भगबान हालेवबायलै हनै माइबो हाबाय खोथिया फोबाय खोथिया फुखांबाय माइ गायबाय माइ हाबाय आइथिं ना एंगारगोनसो आरो ओमफ्राय जोंथिं मैगं बारि गासैबो जोंथिं आरो मैगं फोगोनसो एवना दोनबाय बोरैजों नागिरनायालाय थायो आइ साइथिंसो थागोन नामारा London Bridge nama London Bridge सुबिदा आरोना ट्रि हाउस बानायनोबो ने बेयावबो मोनसे स्टेज बानायगोन नामा होनदो ट्रि हाउस मा जागोनलै बे रखम ट्रि हाउस दंलायलायो आरोना लोगोफोर बायना होबालाय गाखोबानो आयौ थांसैलां बांबो गथ' फिसा बायदि मोनलायलांबायलां दा ओंखारनो हाया जाबासैलै गिनानो आयौ हाबाब ट्रि हाउसआव गाखोदों आङो